जों दिनै फाइसक फाइजाक सेक्रेटारियेट अफिसाव जे नरक बिगत दिन नगै दङ बा जों मुनुखा जे उमाकान्त स्कुलाव जेटा रबीन्द्रनाथ टेगरनि स्टेचु नामजां माने जेहेतु जागाव बिनि कोनो अबदान सिखरै बा उमाकान्त स्कुलाव थानाय बिनि कोनो भाई कोनो सुबा माने खरै अ जागा बाहायखौ बिनि स्टेचु मा जे जागासिनो महाराजा राधा किशोर देबबर्मन बनि जे खाइलांमान स्कुल न उमाकान्त दासनि मुंगै गाव जागासिनो महाराजानि स्टेचु नांमाने आबन बागै जों आबनो सिनि डेपुटी सीएम न जों मेमोरेन्डाम याफारका जाते दाति दाति अ मूर्ति न नरै अ जागासिनो महाराजानि स्टेचु नि अंथ फायाकबा जों आगामी दिनाव सभा कतर खायनाय जे अ मूर्ति न नरना बागै बे कैसा अंकाय जोंथिनि तीनटा बिषयति मेमोरेन्डाम रो राजबारी गेटनि बसकाङाव जेता सूर्य सेन भाई जे खुदिराम बसुनि जों बरना 100 बार सम्मान दो देशात्मबोध हिसाबै बा बरनि देशनि स्वाधीन बरन अबदान दङ किन्तु राजबारियाव तो बरनि कोनो अबदान गरै आबन बागै सिनि अ राजबारी बसकाङाव जुदि राजानि स्टेचु रिमे हंकाबा जे राजानि आगे वीर सैनिक दंनाय बरनि स्टेचु रिना अंथ आर राजानि मूर्ति न बिसिङरिना अंथ सिनि आबनो दाबि आर अष्टबल जेता अष्टबल न सिजागो ताक स्वामी विवेकानन्दनि मुङै रिजाखा अ अष्टबल जेता आगे महाराजा रक बरने कराय रक खामा जागा बा आदासारि मा जागा आबनो आगिनि जागान पुनर सिनि इतिहास ऐतिहासिक भाबे बिनि मुङै रिना अंथ राधा किशोर देबबर्मन जखन ब आगरतला राजबारी तैरि खायफोरा बं माने बिनि मुङैनो आबरिना अंथ ओंखाय जेतासिनि जोंनोबो दं ताबो दिने दिने जुदि आमति खायसिनि इतिहासो बयनि मूर्ति तैरि खायजागो ओंखा अटोमेटिक सिनि इतिहास माय थांनाय आबनो अंनि बागैनो जों अमाहाय जत तिब्रा साना एकङै उमति कक साना नांनाय आर जों माव साइमानो जे कलकातायाव जखन शान्तिनिकेतन विश्वविद्यालय तैरिङै दंफुरो सिनि महाराजा बरना अनेक रां सुबाखा किन्तु आदौ अ जे शान्तिनिकेतन विश्वविद्यालयाव सिनि महाराजानि कोनो फटो करै बा कोनो मूर्ति करै जों आबन बागै जे ता विश्वविद्यालय कर्तृपक्षरनो जों धिक्कारो तामनि बागै खाय अ जागा जेहेतु सिनि महाराजानि मूर्ति तना नांमाने जेहेतु बरफ ब फाइनान्सियेल बा रां फैसा सालखा कलेज इउनिभार्सिटि तैरं थानि ओंखाय जों आगामी दिनाव जुदि अमा हायखाय मां थंजाय तहाखाय जों जत एकङै सभा खायनाय कारण तामनि हिंखाय सिनि आबो सिनि एकटा सेन्टिमेन्ट बाय थंमा क्लायो जोंआबो नाया जे सिनि त्रिपुरा स्टुडेन्ट एसोसिएशन तरफ থেকে अमन जे नरबुजतन इमनति आवाज तिसारि अमा कोनो राजनीतिनि বিষয়া যেহেতু मोनसे একটা सेन्टिमेन्टेल इशू आबन बागै सिनि একটা इतिहास जे दाग फाइमानि अ जिनिस न जाते जों बरन एनि हाउ प्रटेस्ट खालामनो नाङा जों तिनि आरो डेपुटी सीएम न रिखा गाय जों खाना बा खानासनि गभर्नरनो जों चिठी याफारनाय बा गभर्नरनि थानायबो जों रिनाय मनो जाते कलकाता हाय जागायावबो सिनि राजानि मूर्ति रिना अंथ जेहेतु जागा रबीन्द्रनाथ टेगरनि रिमा नखाय सिनि महाराजानि न मारिनाय जागा सिनि मनो दाग डेपुटी सीएम साकाबो आबनो ताबु चिठिरक बर फाइल पुटाप खायनाय बा सालायनाय ब बिनि जे जाना मते बसाका कायसारो उमाकान्तनि तम एलमनि कमिटि रे हिनसायनि जों गाहामखाबो बरक सिनि जे गभर्नमेन्ट सिंह एकारे कोनो अब एप्रुवनाय एकारे हयतो मूर्ति रेडी खायकेना किन्तु बरक अब जारा आमति सामुं खायनाय बरनबो दाति दाति माजरा रे बनो शास्ति नांथ कारण तामनि हिंखाय कायसानि इतिहास न हायके बरक एकटा सरकारनो बदनाम खायनाय माने अदेगेबो कासे बनाय अब तंग प्रलोभन दङ आबन बागै जाते दाति दाति बरनो शास्ति नांथ जारा आमाहाय विदेशीमूलक सामुंखाय दङ जातिगत इस्युतै सामुंखाय दङ जागाव सेन्टिमेन्टेल इस्युतै सामुंखाय दङ आहाय बरनो साजारिनांखौ दाति दाति रमनान